गाव गोसो जानानै थाङो। बेखायनो बेबायदि थुलुंगानाय एबा मोटिभेसन मोननो थाखाय नैबे हाबाफारिखौ दिनै लादों। नङाबा बेखिनि बरायजानाय फरायसाफोरखौ आनसलिक एबसुआ बाइक लानानै साबबासे लोगो नांनानै न' थांनानैबो आर'नाइ सोहैजोबनो हायो नोंसोरखौ। मानो जोंखौ एसेबां गोजाननिफ्राय लिंहरलायनानै थाखा फैसा गारनानै मानो हाबाफारिखौ लादों? खारना जाबाय नोंसोर बायदि आरोबाव फैबाय थानाय बोसोराव बिनिख्रुइ आरोबाव साबसिन जाहाथे कुमारिकाटा दख'रानिफ्राय रिजाल्टआ मोजां जायो। नैबे फरायसालिनिफ्राय जाहाथे फैबाय थानाय समाव आरोबाव बांसिन मोजां रिजाल्टआ जायो। बेनो जाबाय थुलुंगानाय मोननो थाखाय। आरो थुलुंगानायखौ मानो नांगौ? जों लेखाखौ ओरैनो फरायबाल' जाया। जों जिउआव जोंनि रोंनाया थोजासे नङा, जोंनो सोलोंनांगौआ जोंनो जोबनानै फैया। जों लेखा फरायनानैल' जों गियानखौ मोननो हाया। सोरनिबा खोथा खोनासंनानै, गेदेमा सुबुंनि जिउ खौरां बिजाब नायनानै, टिभि नायनानै, जायगा बेरायनानै, फोरोंगिरिनिफ्राय जों अनेकनिफ्राय जों गियानखौ आरजिनो हायो। आरो बे गियानखौ मोननो थाखाय जों लेखाखौ फरायो। लेखा फरायनानै आवगायलांनो थाखाय नोंनि थांखियाव सौहैनो थाखाय नोंनो नलेज नांगौ, गियान नांगौ। आरो बे नलेजखौ बुथुमनो थाखाय जों मेल मिटिंखौ बाहायो। कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै देग्लायनि अर्थात 2025 इं मायथाइनि जि HSLC आरो HS 10 थाखो आरो 12 थाखोनि फरायसा बिथांमोनखौ फार्स्ट डिभिजन मोननाय गथ'फोरखौ अर्थात बे फार्स्ट डिभिजननिनो टप 10 सायख'नानै जोङो मेट्रिकनि टप 10 जन, बेनिफ्राय हायार सेकेन्डारि आर्ट्स, कमार्स, साइन्स बिनि 10 जन गासैहाय 32 जन फरायसाफोरखौ जोङो दिनै बरायदों। बे बरायनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय मा? जोङो नेक्स्ट जेनेरेसनखौ, इयुन जोलैखौ माबादिहाय जोङो थुलुंगाखां होनानै फैबाय थानाय समाव देग्लायनिख्रुइबो मोजांसिन रिजाल्ट बानायनो हायो, बिनि मोनसे गिदिरथार थांखि। जोङो बर' माहारिनि गेजेराव सोलोंथाइखौ एकदम गाहाय बिथा खालामनानै जों खामानि मावबाय थायो दुलाराय बर' फरायसा आफादा। बेखायनो जोङो फैबाय थानाय समाव बिनिख्रुइबो साबसिन आरो साबसिननिख्रुइबो साबसिन रिजाल्ट जाहाथे जायो, बिनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो हाइ स्कुलनि फरायसा, थाखो 10, थाखो 9 बिनि फरायसाफोरखौ लिंबोनानै बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों गोसो थुलुंगाखां होनानै बिथांमोनखौ जोङो फरायनाय बिथिंखौ जौगाहोनो थाखाय नाजादों। आरो बे नाजानाया बोसोरफ्रोमबो जाबाय थादों आरो देग्लायबो जादों। दा बेखायनो बे हाबाफारियावनो जोङो कुमारिकाटा दख'राया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव सोलोंथाइ नेहाथारि सारखौ जोङो लिंहरदों। बिथाङा फैनानै जोंनि फरायसाफोरनि गेजेराव गावनि मेहेरगोसा बिबुंथिखौ लाखिनानै जोंनि फरायसाफोरखौ इनकारेजमेन्ट होनो हादों। आरो बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव जोंनि तामुलपुर बियाबनि मानिजाथाव MLA बिथांमोना बाहागो लादों। दरंगाजुलि बियाबनि मानिजाथाव MCLA बिथांमोना बाहागो लादों। आरो गंफ्रोमबो हाइ स्कुल, जेरैबायदि दाउगांबारि बर' बिजों गोजौ फरायसालि, सेसापानि गोजौ फरायसालि, पाटकेजुलि गोजौ फरायसालि, आमबारि सुरुबेरा गोजौ फरायसालि, पुब कुमारिकाटा गोजौ फरायसालि आरो UN एकाडेमि कुमारिकाटा, UN एकाडेमि गणेशगुरि, बेनि फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लादों। लोगोसे बिथांमोननि गाहाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानाय जादों। आरो बे ओनसोलनि समाज सिबियारि मानगोनां बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद मेहेरगोनांहै बे हाबाफारिखौ जों खुंफुंनाय जादों। गोजोन्थों।